माने साप्लाइ गार्डेननि मालिक बिगोमाया आरो ओमफ्राय नोंथाङा दिनै खै बिगा हाखो ओरैबायदि माने बोरिया हाजोबखाबाय आरोना गोदोआवहाय माने बेबायदि मेचिनफोर गैयामोन नालाय दायो माने सफैबाय नै जि समान हागासिनो दं आरोना आं नोंथांमोननो देखायनोसै माबायदि हादों माने साप्लाइ गार्डेननि मालिक बिगोमाया आरो ओमफ्राय नोंथाङा दिनै खै बिगा हाखो साप्लाइ दायो इयावथ' बिगासे बारबाय औ बारबाय नंगौ 1 घन्टाबो जायाखै दायो बे मेचिनखौ नोंथाङा बहानिफ्राय लाबोदोंमोन आंथ' बे मेचिनखौहाय उदालगुरियावनो लाबोदों उदालगुरियाव लाबोदोंमोन ना ओमफ्राय बेफोर ब्लेडआ माने बायस'आ नामा बियो ब्लेडआ बायबोला बे उदै गावनि उदैयाव गिनो गोनां आरोना बेयावहाय माने बे बुस्थुखौ होदों बे बुस्थुखौ सेफटि आरोना बेयावहाय मामर खादोंना खायाखै बेखौ आन्दाज खालामनांगोन जिथिया इयाव जुदि मामर खादों बेखौ सेन्स खालामनांगोन आरो माने बेखौ जेनेबा गोदान होनाया मोजां आरो दा खिन्थु बे गोदानसो जेबो माने माबा गैया आरो एसेबां गिनो गोनां गैया आरो ओमफ्राय नोंथाङा दायो बे साप्लाइखौ खलम होनायाव बिगायाव खै लिटार थाव जायो माने बिगायाव 1 लिटार जायो बिगायाव 1 लिटार पूरा 1 लिटार जायो 1 लिटार जायो बेयो जाहैबाय स्टप आरो स्टार्ट स्टप आरो स्टार्ट दङ बेयावहाय दा बेयावहाय स्टार्ट होनांगोन आरो ना होयोबोला नै बेयावहाय बे बोग्रा दा नै आङो बेयावहाय बोनानै खिथिनोसै नै बे सक बे सक ओमफ्राय ओरैहायबोला माबा जागोन आरो ना दा ओरैनो सकावनो होनांगौ दा बेखौ बोनानैसो बेवहाय दोननानै आराम खालामनांगौ आरो ना नै बेबायदि ओमफ्राय बेनि उजना बेसेबां दङ बेनि उजनाथ' 8 केजि 9 केजि जाबाय नै दायो जाबाय दा बेखौ मा हानाय होननानै बुंगोन नोंथाङा जे हाबाय हादों लेभेलिंआ थारमाने एसे गोजौआव ना बयनिफ्राय गोजौआव आरो लेभेलिंनि गाहायनिखौ मा होनो एलपि बिदि मोननै खलम दाननायनि नियम दं आरो ना दायो नोङो लेभेलिंखौ हागासिनो दङ आरो बेनि ब्लेडआ माबायदि खामानि मावो बे इन्जिना माबायदि खामानि मावो बेखौ नोंथांमोननो एसे देखायना होनोसै आं ना बिराद मोजां बे प्रडाक्ट होबाय गेजेराव गोबां माने खालामनो नांलिया इजियावनो खामानिखौ मावलांबाय ओरैबायदि हायो आरोना रायजोफोर नोंथांमोननो आङो देखायबाय माने एसेबां माने दानिया सिगांनि बायदि जिंगासिनो नांलिया खामानिफोराव इजि प्रसेस फैजोब्बाय आरोना रायजोफोर बिथाङा बे मेचिनखौ लानानै बुहुत उपाय मोनबाय आरो बुहुत खामानि होदों बिथांहा नोंथांमोनाबो जुदि माबा मोनसे खामानिनि थाखाय मेचिन नांगौबाला माने 3-4 जात क्वालिटिनि माल दोङो नोंथांनि बे क्वालिटिया बेसेबांनि दामा 12,000 जाहैबाय अनलि हाग्रा दानजागोन आरो बेयाव जाहैबायलाय बियो 22,000 लायो स्टार्टिं 22,000 निफ्राय बेखौ फर्ट स्टक होनो फर्ट स्टक होनो बेखौ 22,000 लायो एसे हेभि आरो माला हेभि 22,000 निफ्राय 45,000 हालागै दङ आरो बेबायदि आरो ओमफ्राय बेयो नोंथांहा खै हाजारनिमोन बेसेबां रां बियो आंनिया 22,000 मोन ना 22,700 ओमफ्राय एक्सट्रा प्लेट बायनांबाय थेंक इउ रायजोफोर नोंथांमोननो आङो जेसेबां हायो फोरमायना होबाय बुंबाय नोंथांमोना दायो माने बेबायदि खामानिखौ मावनोबोला आरामसे सिन्था खालामनाङा आरो भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय बाय